लाइभआव फैथ'वाखै र' आं दासो अन खालामदों नालाय। आं ओरैनोथ' नायदोंमोन आरोना आंनि साबसक्राइबारफ्रा बेसेबां टाइमाव अनलाइन थायो ओमफ्रायथ' दा 12थानि उनाव 1थासिमसो थायो 1थानि उनाव एसे खम थायो आरोना आंनि साबसक्राइबारफ्रा अनलाइनाव। ओमफ्राय आं नायदोंमोन नालाय ओमफ्राय दा आं समबो मोनदों दसे ओरैनो लाइभ फैनो होननानै नोंसोरजों सावरायनो होननानै फैदों आरो। आंनि दा भिडिअ जेनेबा लाइभआव नोंथांमोना नायबाय थायाखैब्लाबो उनाव नुदोंब्लाबो नायगोनखौ आं मिजिंथिबाय। आं फंनैसो लाइभआव फैनानै बाथ्रा बुंनो लुबैदों आरोना जेनेबा चेनेलनि बागै गोबाङानो आंनाव सोंहरो कल खालामनानै सोङो बेनिफ्राय वाटसएपआव सोङो बेनिफ्राय गोबाङानो मा सोङो मिथिगौ ना माथो वाटसएप ग्रुपाव लिंक हरो लिंक हरनायनि उनाव माथो आंनि चेनेलाव साबसक्राइबारानो बाराया ओमफ्राय सोरबा बुङो आंनि साबसक्राइबारा खमायलांबायसो खिन्थु होननानै ओमफ्राय सोरबा सोरबा माने गोसोफ्रा नारभास जाबाय जेनेबा ओइ माथो ग्रुपाव इमान सेयार खालामो साबसक्राइब खालाम साबसक्राइबार फर साबसक्राइब ना मा होनो बेखौ साबसक्राइब भिएस साबसक्राइब होननानै सोरबा होनहरलायलांगोन बेनिफ्राय साबसक्राइबारखौ नायहैगोन इयो ओमफ्राय नायनानै साबसक्राइबारा बारायाबाथाय आरो फैफिनसिगोन इयो ग्रुपाव ओमफ्राय फैनानै माथो आंना साबसक्राइबारानो बारायाखै होननानै बुंफिनसै ओमफ्राय आं गोबांखौनो रिप्लायबो हरो माने बिसोरो खायफा खायफा बुजिया माने मिथियाना गिबियाव गावनि चेनेलखौ नायग्रोना जेनेबा दै जायफोरा इउटुबारफोर माने फिसा फिसा इउटुबार आरो ना जेनेबा साबसक्राइब बारायजायाखै जेनेबा गिदिर फिसा खोथा गैया जेनेबा आरो ओमफ्राय ग्रुपाव सेयार खालामनानै बिदि होनफैबाथाय आं मा रिप्लाय हरो नोंसोरनि चेनेलनि भिडिअ'सफोरखौ चेक खालामग्रो नोंनि भिडिअ'आ पाब्लिकनि थाखाय साबजाथाव नंगौना नङा जेनेबा बै जाय नों खावलायदों जायखौ बैबा नोंनि चेनेलनि भिडिअ'सफोरखौ एबा नोंनि कन्टेन्टखौ मोजां मोनगोन ना मोनाखै आरो खायफा ओरैबायदि इउटुबार दं आरोना मालायनि भिडिअ'फोरखौ मालायनि कन्टेन्टखौ होनानै जेनेबा भिडिअ' होनानै बिदिनो मोजां जा गाज्रि जाया होननानै माने गावनि चेनेलखौ ग्र' खालामनो नाजायो आरो ओमफ्राय खायफा बेफोरखौ सुखुवा बेनि थाखायबो साबसक्राइब खालामा आरो सोरबा फार्स्ट टाइम साबसक्राइब खालामबाय साबसक्राइब खालामनानै चेनेलखौ नायबाय थागोन ओमफ्राय नायनायनि उनाव मा जागोन माने गावनि कन्टेन्टआनो मोनसेबो गैया मालायनिल' होबाय थायो आरो बेबो आबां जाबां होबाय थायो होननानै माने सोरबा माबागोन आरोना जेनेबा बाखांनाय मोनगोन आरो सरि बिदि आरो ओमफ्राय आं गोबांखौनो बुङो ग्रुपाव लिंक हरोब्ला माने नायख'नो हाया पार्सनेलि हरनांगौ सोमदोन बसुमतारी हेल' नोंथां औ नोंथां दसे ओरैनो लाइभ फैदों आङो बे ग्रुपनि सोमोन्दै सावरायदों आरोना आङो माने आंनि चेनेलाव गोबां ग्रुपनि मानसिफोर दं नालाय आं माने लाइभ फैनानै सावरायनो लुबैदों आरो सावरायनानै खोथानो लुबैदों बेनिफ्राय पार्सनेल लिंक हरनो खोन्थायो आङो ओमफ्राय खायफा खायफा हरो ओमफ्राय आङोनो आं कमिउनिटि टेबाव होगोन आं सेयार खालामगोन आंनियाव कमेन्ट हर होननानैबो बुङो गोबांखौनो ओमफ्राय सोरबा सोरबा हरो जाय हरो आं बिनिखौ होखायोबो कमिउनिटि टेबाव ओमफ्राय बिनिखौ साबसक्राइबबो खालामो आं गोबांखौनो बुंखायो आं आनसाबसक्राइब खालामग्रा नङा आं आनसाबसक्राइब खालामनो बायो खिन्थु चेनेला मोजां जानांगोन आरोना चेनेलाव गाज्रि भाइरेल भिडिअ फट' थामनेलफोरा मोजां जानांगोन नङा होमबा आं बेफोरखौसो लुबैयो बेनिफ्राय ग्रुपाव आं बिदिनो गोबांखौ बुंहरो आंनियाव कमेन्ट खालामनानै हर आं कमिउनिटि टेबाव हरगोन होननानै ओमफ्राय मानो होनबा ना कमेन्ट खालामबासो बे नटिफिकेसना मोनफैबाय ओमफ्राय सोरनि चेनेला आमोखानि चेनेल होनना मिथियो ओमफ्राय खायफानि चेनेलखौ माने नागिरनानैनो मोना इउटुबाव जेनेबा मोनसे नामखौ सार्च खालामोबा मोननाय जानांगौ दे चेनेला हमना ला दा आंनि वेर बर'खौ इउटुबाव बोबानो मोनखायो आरो ओमफ्राय बिदि मोननाय जानांगौ बेनिफ्राय आं सोरनिखौबा सार्च खालामना नायो माबायाव इउटुबाव सेयार खालामनि साबसक्राइब खालामनि होननानै ओमफ्राय नागिरनानैनो मोना ओमफ्राय नाम मोनसेना एकदम एभेलेबोल जाना थायो माने इउटुबाव ना जेनेबा अफिसियेल
हमना ला मोनसे जेनेबा नामदो अफिसियेल थाफाबाय उनाव ओमफ्राय बेबायदिनो गोबां जेनेबा चेनेल नुबाय ओमफ्राय आं कनफिउस जाबाय माखौ सेयार खालामबावनो दा आं माखौ साबसक्राइब खालामबावनो दा बिदि जायो। बिकि ब्रह्म मा खुवा नुखुब्रा सार अ खुवा नुदों नामा न'आ खुवा नुदों नामा कमेन्ट खालामलाय आरो अखा हादोंना बेनिफ्राय आवासाबो माने साउन्डआ बारा मोजां जायाखै खोमा क्लियार जायाखै ना बे बोरै आदा खबरा एस एम फाइभ स्टार भिडिअसो मोजां अ बिकि ब्रह्म औलै नो बे ग्रुपनि खोथा सावरायबाय दं आं मानसिफोरा माने गोबां नारभास जागासिनो दङ गोसोआव आंना माथो साबसक्राइबारानो खमायदों आंना माथो साबसक्राइबारानो बाराया होननानै ओमफ्राय आं बिसोरखौ बुंदों आरोना बिसोरनि बागै बुंदों आंनाव लिंहर होननानै गोबांखौनो बुङो ओमफ्राय खायफा खायफा हरा आरोना लिंकखौनो हरा माबा अग्रं बग्रं बखिलाबाय थानोसै ओमफ्राय ग्रुपाव माथो साबसक्राइबारानो बाराया ओइ बिदिबा ओंखारसै आं मानोसै आं होनलायलाङो सोरबा सोरबा आं होनदोंना जेनेबा ग्रुपाव गोबाङानो हरो ओमफ्राय बयबो अनलाइन थागोना थायाखै बेखौथ' मिथियाना जे माबा नायनो हायो आरोना सोर नायदों सोर नायाखै खिन्थु बे एप्सखौ बाहायालासिनो आरो सोरबाथ' बाहायिया मिथिखाया आरो मिथियासो बेफोरबायदि बुंगोन ना ग्रुपाव चेनेलनि लिंकखौ हरबाय ओमफ्राय चेनेलनि लिंकखौ हरनानै दाना 1 घन्टा 1.5 घन्टा जियानो जा आरो जेनेबा साबसक्राइब नायबाय नायनानै बारायला होमबाना बे बिदि बखिफैलाबाय थानोसै आरो जाबाय नामा नोंथां जाबाय औ ओमफ्राय बिदि बखि फैनायखौ आं बुङो बयबो अनलाइन थाया बे समाव जेनेबा अनलाइन थानाय थायखौथ' मिथिया लिंकखौ हरनानै जुदि 1 घन्टानि उनाव नों चेक खालामदो बे 1 घन्टायावबो मानसिफोरा जेनेबा अनलाइन थागोन ना थायाखै नोंनि लिंक हरनायखौबो नायगोन ना नायाखै होननानै ओमफ्राय बेखौनो आं पार्सनेल लिंक हरलाय होनो आरो जायफोरा माने हरखायो आं साबसक्राइब खालामखायो दा बेफोरनो ग्रुपनि माबाया ओरैनो वाट्सएप ग्रुपाव बयबो इमान कमेन्ट जेनेबा माबा मा होनो इखौ लिरना हरबाय लिरनानै ओमफ्राय लिंक हरगोन सोरबा फट' हरगोन एकदम एभेलेबोल जाफैबाय दा बेनिफ्राय दाना नोंबो हरबाय आंबो हरबाय लिंकखौ गोबां जाबाय ओमफ्राय उनाव अनलाइन जानोसै ओमफ्राय मेसेजखौ सोरनिखौ चेक खालामख'नो देलाय नोंसोरनो साननानै नाय जायफोर ग्रुपाव थानानै बेफोरबायदि गोसो नारभास जायो माने बुङो आं नोंथांमोनखौ बुंदों ओमफ्राय चेक खालामलायो इमान हमना ला 200थायानो फैबाय 200थायाव सोरनि लिंक फैदो सोरनि मा मेसेज फैदो सोर मा बुंदों बेखौ चेक खालामफिना खायफा खायफा माने सम मोनैया आंनो खालामबावासो आंखौनो बुंना लाबाय आं मानो होनबा सम मोनाना इसेबां नायबाय थानो आं होनो पार्सनेल हरना दोन साबसक्राइब नांगौबा आं खालामगोन माने बेफोरबायदि ग्रुपाव एकदम ग्रुप होनोबा बिराद SMS फट' भिडिअ फैखायो सोरनिखौ चेक खालामख'नो बिदि जायो आरोना ओंखायनो ग्रुपाव थानानै नारभास जानो नाङा ग्रुपाव था माथ्र' नाम्बार मोनलायनायल' खोथा बे माने ग्रुपाव 100 जन दं 100 जन नों साबसक्राइब मोनगोनखौथ' जेनेबा आसा दं खिन्थु 80 जनबाबोथ' नों मोनथारगोन ना जुदि 100 जन दंबा ग्रुपाव नङा होमबा दा बेफोरबायदि आरो ओंखायनो गावबा गाव पार्सनेलि लिंक हरलायनांगौ ओमफ्राय आं बेखौबो बुंदों माने गावबा गाव चेनेलनि कन्टेन्टखौ नायनांगौ आरोना खायफा आंनिखौ साबसक्राइब खालामना हो आंखौ मदद खालामगोन ओमफ्राय बिनि चेनेलाव थांनानै नायोबा भिडिअफ्रा मालायनि कन्टेन्ट बेनिफ्राय एकदम गाज्रि थामनेल गाज्रि भिडिअ माने भाइरेल भिडिअ मालाय हारिनिखौथ' बाद दोन गावनि हारिनिखौनो माने होना दोनजोबदों होमबा माबोरै साबसक्राइब खालामनो लुबैनो देलाय दा बेफोरबायदि आरो न'आव माला फैगोन ब्रादार न'आव जानुवारिथ' नङा मार्चहालागै थांगोन आङो नायनोसै उनाव मा समाव मा जायो नङा होमबा दा ग्रुपनि सोमोन्दै बेखौनो बुंबाय ओमफ्राय गोबाङानो चेनेलनि बागैबो बुंदों चेनेलाबो मोनसे खोन्था आरोना चेनेलखौ खुलियोबा मोजां खुलिखानांगौ दै आं एकदम बिराद फोरमान मोनबाय आरो आं मोनथिनानैसो बुंदों गोबाङानो मिथिया माने चेनेल खुलिनानै बेसेबांबा फैसा मोनो बेसेबांबा माने मनिटाइस जायो बेनिफ्राय मा भिडिअ होयोब्ला मा जेनेबा लाइनाव थांनानै माबायदि फैसा मोनहैगोन ना मोना बेफोरखौ मिथिया आरोना खायफा खायफा माने इउटुब चेनेल खुलिबाय
एकदम आपल'ड होबाय थागोन ओमफ्राय उनाव मा जाहैगोन जेब्ला फैसा मोना मोनि जाहैगोन अब्लासो माने गोसोआव साननाय फैगोन बिसिना। ओंखायनो आं गिबियावनो बुंखादों कन्टेन्टआ गावनि जाथारनांगोन खिन्थु एकदम उनाव नोङो थांनानै मनिटाइस खालामबाबो नोंनिया चेनेला मा जागोन बेयाव एप्रुभ जानाय नङा। एप्रुभ जायोब्लाबो नों फैसाखौनो खामायनो हानाय नङा गुबुननि भिडिअ'जों दै। आं बुंनाय राव नोंसोर साननो हागौ फोथायाबो जानो हागौ नोंसोरो गिदिर गिदिर टेकनिकेल क्रिएटरफोरनि भिडिअ'खौ नाय नोंथांमोना मोनथिगोन आरोना। बे फिसा फिसा इउटुबारफोरा दा जेनेबा आंबोथ' फिसा दै माने इन्सार्ट खालामना बुङाखै माने बे फिसा फिसा इउटुबारफोरा जानला मानला भिडिअ' हगारलाबायबाय थायोना बिसोरो उनाव मनिटाइस खालामनो हाखानाय नङा। आं डाइरेक्ट इखौ गेरेन्टि होनो हायो। जुदिअ मनिटाइस जायोब्लाबो बेनि चेनेला जेनेबा मनिटाइसआ उनाव अफ जाफिनगोन हयथ' बिनाव ग्रिन डलार फैनाय नङा माने ग्रिन माबा डलारनि सिना येल' डलार जाना फैगोन दै येल'बाथाय नों फैसा खामायनाया आसा खमसै आरो। बै फिउसारनि खोथाखौसो आं बुंखादों जायफोर इउटुब चेनेल खुलिनानै इउटुबनिफ्राय रां खामायनो सानदोंना बिसोरनि फारसे आं बुंखाथारदों। गुबुननि भिडिअ'खौ होयैनो नों 1000 जेनेबा 1K जेनेबा साबसक्राइब खालामनो लुबैदों हयथ' 4000 आवार्स टाइमखौ नों कमप्लिट खालामनो लुबैदों मिसा बेफोरो नों गुबुननि भिडिअ'दोनो नोङो 4000 माने खालामबाय 4000 वाच टाइम खालामबाय माने ओमफ्राय खालामनायनि उनाव नोंथ' मनिटाइस खालामनोसै मनिटाइस खालामनायनि उनाव मा जागोन दा नोंथ' भिडिअ'खौ दाननांसिगोन ना गुबुननि भिडिअ'खौ होमबा नों भिडिअ'खौ दानजोब्बाय कपिराइट स्ट्राइक फैगोन होननानै हयथ' एप्रुभ जायाबो होननानै नों माने गोसोआव कनफिउस जाना थाबाय भिडिअ'खौ दानजोबनोसै दा ओमफ्राय दानजोबनानै नोंनिया मा लस जागोन नोंनि वाच टाइमाबो थांफाजोब्बाय सेस होमबा मा जाहैखो इमान खस्थ'यै नों भिडिअ' होयो मालायनि भिडिअ'खौथ' होनायाव खस्थ' जाया खिन्थु नों टाइटेल लिरनाय थामनेल लगायनाय थामनेल साजायनाय नङा होमबा भिडिअ' आपल'ड होनायाव मा जेनेबा टाइपिं खालामनांगौ मा हेसटेग लगायनांगौ मा किबर्ड लगायनांगौ बेफोरखौ नों टाइमखौथ' बिराद बाहायबोबाय थाबायसै ओमफ्राय नों बै समावसो नोङो बेफोरबायदि माबायाव माने प्रब्लेमाव गोलैहैगोन। ओंखायनो इउटुबनिफ्राय रां खामायनो सानदोंब्ला गावनि कन्टेन्टखौनो ला। आंबो बुंबायना आंबो सिगां बिदिनो गुबुननिखौ होदोंमोन ओमफ्राय उनाव माने क्रिएटरफोरनिखौ नायबाय ओमफ्राय थाङै जेब्ला मनिटाइजेसन जानोसैमोन आरोना जेनेबा टाइमा बारायबाय आरो मोनसे चेनेलनि खोथाखौ बुंदो दे आं मोनसे चेनेल दं ओमफ्राय बे चेनेला आङो नायबाय माने क्रिएटरफोरनियाव ओमफ्राय गुबुननि भिडिअ' होयोब्ला बेफोरबायदि कपिराइट स्ट्राइक फैयो कपिराइट क्लेम फैयो बेनिफ्राय एप्रुभ जानो नागिरा आरो बायसान्सआव एप्रुभ जायोब्लाबो येल' डलार फैयो ओमफ्राय मा लाब जागोन जेनेबा ओमफ्राय ओंखायनो आं ज्राब दोननानै दा नै बर' इउटुब चेनेलखौ खुलिबाय खुलिनायनि उनाव दिनैसिम मास मोनब्रैयाव रानिं जागासिनो आरोना ओमफ्राय गोबानो बुंदों नोंना चेनेला मनिटाइजेसन जाबाय नामा होननानै आं चेनेलावबो बुंबाय दं जाबाय जानायालाय खिन्थु रां खामायनाया आंनि मेन थांखि नङा उननि खोथा बेयो मोननाय मोनैया खिन्थु आं जाबादि बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौ जुदि सोरबाया खोनानानै मेगन गेवगोन नामा आंनि मटिभेट भिडिअ' बुंनायाव सोरबाया जेनेबा गोसोआव माबा मोनसे मोजां सोरां लामा बेरखांगोन नामा बेखौ आं हास्थायनानै इउटुब चेनेलखौ खुलिनानै आं बेफोरबायदि बाथ्रा बुङो एबा बेफोरबायदि भिडिअ' होयो आरो माला लोगो मोनलायबावगोन ब्रा नोंथां लोगो मोनलायगोन बैसागआव थांगोन दा ललिता बसुमतारी मोजां ना नोंथां मोजां आं बे चेनेलनि बागै बुंगासिनो आरोना जेनेबा फिसा चेनेल खुलिनानै गोबां टाइम बरबाद खालामबाय दंना उनाव मनिटाइजेसननि प्रब्लेम जाहैगोन आं बेनि फारसे बुंगासिनो दं आरोना जायफोर माने इउटुब चेनेल गैया नोंथांमोना जेनेबा नायगोन नाया आं मिथिया खिन्थु बै इउटुब चेनेल खुलिनानै रां खामायनो साननायफोरा आंनि बे बाथ्राफोरखौ एसे नाय आरोना साननानै नाय थारैनो उनाव मा जायो मारगोन दा बेफोरबायदि आरो ओरैनोथ' बिराद गोरलैयै खिन्थु दै गोरलैथार गावनि कन्टेन्टजों जुजियोबा गाव एकदम जौगाखागोन डाइरेक्ट खोथा खिन्थु गुबुननि भिडिअ' होनानै सोरखौबा एकदम खुथार आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम आंनि भिडिअ'खौ नाय
शेयार खालामना हो लाइक खालाम मोनबा एकदम खायफा खायफा नायनाय नङा डाइरेक्ट काटार दै साबसक्राइबबो खालामनाय नङा बिरसोन दैमारि अफिसियेल हाइ फ्रेन्ड औ वेलकाम बे चेनेलनि बागै बुंदों आरोना आङो माने आंबो दा मासिम लेभेलाव दंफैयो मिथिगौ ना मनिटाइजेसननि लेभेलसिमल' दंफैयो डलार हाबबाय आरो जेनेबा हाबनायालाय बेनिफ्राय बेसिम दङ ओमफ्राय नेक्स्ट आरो दंबावो आरो गाखोनो दंबावो हाजोआव आङो दासो स्टेप मोनसे मोनदों दा बेखिनियाव आं बेफोर बाथ्राखौ बुंबाय आरोना मिथिनायखौ गोजौनि लेभेलनि बाथ्राखौ आं बुंथ'लानो दा गाहाय लेभेलनिखौ बुंदों आरो लाइक खालाम ओमफ्राय कमेन्ट खालाम सोरबा माबा मोनसे सोंनोब्ला सोंनो हागोन आंबोथ' इमान गिदिर इउटुबार नङा दासो 2K बारदों बारु 3K जाहां जाहां सानसुमै मा खबर आदा औ वेलकाम मोजां लाइभ फैदां दसे दसे बिदिनो माब्लाबा फैयोना बे चेनेल खुलिनानै मानसिफोरा साबसक्राइब खालामनो खिन्थायो साबसक्राइब खालामजाया ओमफ्राय शेयार खालामजाया लाइक खालामजाया सोरबा आनसाबसक्राइबबो खालामजालाय लाङो नालाय ओंखायनो बेफोरनि फारसे बुंदों आङो गावबा गाव चेनेल जेनेबा कन्टेन्ट थायोबा मोजां होननानै आंनि आवाजखौ माबायदि खोनादों मोजां खोनादों ना कमेन्ट खालामलाय नायगिरिफोरा दा गान दोंसे खन माने आं मेथाइ खनो ना मेथाइ खननायाव मा जायो मिथिबायना जेनेबा मोननै गारांजों खननाय नालाय जेनेबा हिन्जावसानि गारांजों बेफोरबायदि डाइरेक्ट खनोबा एसे आवाजआ हिन्जावनि बायदि खोनायो ओंखायनो आङो इदिट खालामफिनो एसे माने पइन्टखौ थ्रिसिम लाङो आरो 3-2 खालामना होयो आं 3-2 खालामना होयोब्ला माबायाव इडिटिंआव होमबाना हिन्जावसानि आवाजखौ एसे फिसासिन खोनायो ओमफ्राय गिदिर मानसिबाबो एसे फिसा खोनायो खिन्थु हिन्जावसानि मेथाइ खननायाव फिसासिन एसे मोजां खोनायो आरो दा बेफोरबायदि आरोना ओमफ्राय आंथ' सिगांनिफ्रायनो खनखायो बारु दै स्कुलफोराव बिराद खनदों खिन्थु बिराद गोसोखांबा दाबो गोसोखांबा माने लाजिखांनाय मोनो आरोना एकदम हाइस स्कुलनिखौ सिगां एकदम हिन्जावसानि जानानै खननाय हिन्जावसा जानानै मोसानाय बिराद इन्टारेस्टमोन खिन्थु सिगां आंनि माबा बे चेनेलनि साबसक्राइबारफोरा मा मा डिस्ट्रिक्टनिबा आं मोनथिनो लुबैदोंमोन कमेन्ट खालामना खिन्थाहरलाय आरो आंनि गेदेर ना उन्दै मोनथिलाय लाङा नोंसोरखौ माबा सोरनाबा प्रफाइल गैया ओमफ्राय माबोरै मिथिनो दा प्रफाइल थाबा एसे आंनि गेदेर जागोन होननानै बेनिफ्राय मिथियो ओमफ्राय सोरबा कमेन्ट हरो ओमफ्राय प्रफाइल चेक खालामो प्रफाइल गैया एबा गिदिर ना उन्दै ओमफ्राय नोंसोरखौ सनमान लानानै आं समाव माने कमेन्टखौ फरायाबो जानो हागौ दै माने मिथिया नालाय गेदेर उन्दैखौ बिदि आरो कमेन्टआ गोमोरलायलांबाय सानखां ना सानखां बसुमतारी हाइ फ्रेन्ड मोजां खोनादों किप इट आप औ दे सोगोम ब्रह्म बैसागु बोथोरा सफैबाय होनना मेथाइखौ खनलै ब्र बैसागु बोथोरा सफैबाय आयु मा मेथाइमोन इबा सन्तस ब्रह्म बाक्सा ब्र औ दे बाक्सानिबो नायदों आरोना दे आं मेथाइ खननो खिन्थु भिडिअ मोनसे लाबोबावगोन आं इन्टारटेनमेन्ट नोंसोर नायबानो जाबाय आशिष गयारि हाइ फ्रम बेंगलर अ आशिष गयारि ओमफ्राय माबा आशिष गयारिखौ आं सिनाया दै आंनावथ' कमेन्ट हरो फेसबुकआवबो फ्रेन्ड मोन खोमा सिगां ओमफ्राय बबेनिया मोजां सिनाया खिन्थाहरलाय आशिष गयारिया नुनाय मोनो खिन्थु ओमफ्राय बावगारबाय आं प्रहलाद बसुमतारी आदायालाय हबि डिस्ट्रिक्टनि आं सनितपुर आं माबा धेमाजिनि आं बारे भिडिअबो खिन्थाबाय थादों गावस्रा भिडिअखौनो नाया खोमा ओमफ्राय खायफा बे प्रफाइल गैयिफोरखौ एड्रेस सोंहरलाबायबा खिन्थाया आङो होननानै बुङो नोंसोर मोनथिनो लुगैदोंबा माबायाव सोंहर होननानै वेर बर' फेसबुक पेजाव मेसेन्जाराव सोंहर होननानै ओमफ्राय सोंहरनो हाया खायफा फेक एकाउन्टजों माबायोना जानला मानला एड्रेस सोंहरो ओमफ्राय नांलायलाबाय थानोसै फेक एकाउन्ट खुलिनानै ओंखायनो बे माबायाव
फेसबुकाव मेसेन्जार हरनो हाया बिसोरो फेक एकाउन्ट खुलिनायफ्रा। सोगोम ब्रह्म बाक्सा बर'मा पिअ दलबारि भिलेज मा आंगिसा आं बारा बुजिलायलाङाना सर्ट सर्ट लिरनायफोरखो अ दे बाक्सा बरमानि ना दे आं दासिम जा लेभेलाव दङ बे लेभेलसिम आं इउटुबारफोरनो मदद होनो हायो दै बुंनानै खिन्थु गोजौ लेभेलनिफोरखौ आं बारा माबानो हानाय नङा जायफोरा सोंहरो वाटसएपफोराव सोंहरो मिस्टार सोमदोन बसुमतारी आंना थांनाय टारगेटआ बैसागुआव नोंथां आंनाबो बैसागु एबार बैसागु जाथारनांगौ आयो इमान लकडाउननिफ्राय खस्थ' जायै जायै बैसागु मोसानो मोना माबो मोना बहुद दुखु गोनां बाथ्रा ना बर'नि हारिमुखौनो जों लाखिनांगौ बर'नि हारिमुखौ आङो गोबां बाथ्रा बुङो दै खिन्थु बुंनायफ्राव माबा मोनसे गोरोन्थि जायोबा निमाहा हो दै रायजोफोर आंनि साबसक्राइबारफोर नोंथांमोना आंनि मा कन्टेन्टखौ नायनानै मोजां मोनो मटिभेट भिडिअ ना इन्टारटेनमेन्ट जेनेबा कमेडि ना ओरैनो ब्लग भिडिअ नोंथांमोनहा कमेन्ट खालामना खिन्थाहरलाय आशिसखौ रिप्लाय हरदिया माथो थांबायसो नामा सोगोम आं प्रफाइल फट'खौ होनो रोङाखै ब्र' अ सोगोम ब्रह्म माबा ओइ जिमेलाव थांनानै सोलायनो हायोसं जिमेलाव थांबानो गोरलैसो जिमेलाव थांनानै जिमेलाव थांबानो मोनो प्रफाइला आशिस गयारि आंनि फ्रेन्डखा फंबाय आंनि फ्रेन्डखा फंबाय नोंथां आं सिमेन्ट सापरिनि मान सिमेन्ट सापरिमोन आं दा बेंगलरनि जाबाय अ सिमेन्ट सापरि मा गामि आशिस गयारि औ दे नायनि र' ब्र' बे इउटुबाव नायबाबो मोनगोन बार' प्रफाइल माबानाय दोननाय सानसुमै आदाया हाबा जाबाय नामा जाबायथ' आरो हाबा जानायसो आङो आंनि फेमिलिखौ नुवाखै दासो कमेन्ट सोंबाय नै सानसुमैया सयथिबो नोंखौ दाखालि कमेन्टआव मैया ना मामोन मैया ना दाखालिमोनलाय सना होनहरनाया जाबाय हिनजावा नुबा माथो गोसोफोरा बोरैबा मोनगोन नामा गोसो थोनाय नामासो सानगोन होनना जि सानबाय आं सयथिबो सानै नामा हरदोंमोन ना सना होननानै सोगोम ब्रह्म आं हाबा जाबाय फिसालायानो दं माथो आंहा फिसाला सासे दङ दे माबाफोर सोंनोबा सोंनो हागोन बिरसोन दैमारि अफिसियेल बिरसोन दैमारि नोंनाबो चेनेल दंमोन ना खिन्थु आं नोंनि चेनेलखौ बुंनाय जायाखै दे नों बे चेनेलखौ सलायगोन ना सलायलाथाय कमेन्टआव बुंहरलाय बिरसोन दैमारि नोंथां बिरसोन दैमारियाबो जोंनि एकदम उन्दैनिफ्रायनो लोगोथार जे एकदम एम इ स्कुलनिफ्रायनो नुलायनाय लोगो मोनलायनाय वाट्सएप ग्रुपाव जयेन जानोब्ला नोंथांमोना दा आं लिंकखौ होगोन जेनेबा सोरबा चेनेल थानायफोरा आरो ओरैनो चेनेल गैयाबाबो हाबनो हागोन बादा गैया माने चेनेल थानानै बे वाट्सएप ग्रुपाव हाबोब्ला जेनेबा आंनो साबसक्राइब खालामना होनबा सोरबा सासेबाथ' खालामथारगोन ना बिदि आरो हाबनांगौ ओमफ्राय जोंनाव बेफोरबायदि गाज्रि भिडिअ'नि ग्रुप नङा मोजां माने इउटुबारफोरनि ग्रुप ओरैनो मोनथाम ना मोनब्रै दं ग्रुपआ माबाया वाट्सएप ग्रुपआ आरो ना इउटुबारफोरनि बेयाव एडमिनबो जाना दं बार' आं ओमफ्राय सोगोन नोंसोरो हाबबानो जाबाय आं दा बे डिसक्रिपसनाव होना होगोन आरोना लाब जोबबाथाय फेसबुकआवबो नोंसोरो सेयार खालामनानै जेनेबा गावनि भिउफोरखौ बारायहोनो लुबैदोंबा आंनाव कन्टेक्ट खालाम माने बर' फेसबुक पेजाव मेसेन्जार हर ओमफ्राय बलेन दैमारि फेसबुक दं बेयावबो नोंसोर फ्रेन्ड हरनानै जेनेबा फ्रेन्ड जायाबाबो मेसेज हरनानै बुंहर आंखौ आं ग्रुपाव एडमिट खालाम होननानै आंनाव गोबां ग्रुप दङ फेसबुक ग्रुपबो दं वाट्सएप ग्रुपबो दं फेसबुक ग्रुपआबो बिराद बुरजानि दंखायो आंनाव ओमफ्राय आं नोंसोरखौ एडमिट खालामनो हायो हयथ' मदारेटर
हयथ' मदारेटर एडमिन खालामाबाबो नोंसोरनि लिंक हरनायखौ आं अट'मेटिक एप्रुभ खालामगोन, माने फ्रि एप्रुभेल खालामगोन आं दै। नोंसोरो सिन्था खालामनाङा, नोंसोर चेनेल खुलिनानै मोजांल' माने गावनि कन्टेन्टखौ लाबो आरोना। गुबुननि कन्टेन्टफोरखौबो सोरबा होना मोजां मोनो बारु, खिन्थु फैसा खामायनोब्ला इउटुबजों गावनि कन्टेन्टजों थांबाय थायोबा मोजां आरोना। जेनेबा खायफा ओरैबायदिबो सानो आरो दै, इउटुबारफोरनि फारसे बाथ्रा बुंनि आं, गुबुननि भिडिअ'खौ होयै होयै एसे ग्र' खालामलाङो नामा होनना सानो। गुबुननि भिडिअ'खौ हो, खिन्थु गावनि कन्टेन्ट थाफालांनांगोन दै। गावनि कन्टेन्टखौ लांफाबाय था, जेन बै समाव जेब्ला मनिटाइजेसन अन खालामनो थांगोन अब्ला नों गुबुननि भिडिअ'खौ दानानै गावनि भिडिअ' गोजाजों, माने गावनि भिडिअ'जों नों माबा हरनांगोन आरो एप्लाइ खालामहरनांगोन, होमबासो जागोन। खिन्थु गुबुननि भिडिअ' थायोब्ला नोंनिया मनिटाइजेसननि एप्रुभबो जायाबो जानो हागौ। दहायनो बुंबाय आं। मिस्टार सोमदोन बसुमतारी मा ओंख्रि? सोमदोन बसुमतारी मा ओंख्रि जाखो नोंथां? ओंख्रिया बयलारसो, ओमफ्राय ओइ माबा हटेलनि। जानो बालायलांबाय सं माथो एखे ओंख्रिखौनो। बेगखौ नुनानै सानदों खोमा बबेयाव थाखायोलै बेयो होननानै। बेलायावसो थायोथ' आरो आं दाखालि बुंबाय दा, दाहोना थालाबायग्रासोलै होननानै आं। आशिस गयारि मा गामि मोनलाय नोङो बेंगालराव थानाया? अननानै खिन्थाहरलाय। आं दहाय माने सिमोनसापुरि ना मानिमोन होनना कनफिउस जाना थाबाय गोसोआवनो। दहायनो बुंजोब्बाय बारु आं बाथ्राखौ ना, लाइभआव फैनानै बुंनाय बाथ्राखौ। ओमफ्राय माथो बुंबावनो दा, इउटुबारफोरा आंनि बाथ्राखौ खोनासंबाय। वाट्सएप ग्रुपनि सोमोन्दै आं सावरायबाय आरोना। ओमफ्राय कमिउनिटि टेबाव होजानो लुबैयोबा आंनाव कमेन्ट खालाम आरोना, बर' फेसबुक पेजाव, नङाबा जेनेबा बे भिडिअ'नि कमेन्टावनो हर, आंखौ सापर्ट खालाम, आंनिखौ साबसक्राइब खालामना हो होननानै बुंहर। आं कमिउनिटि टेबाव होगोन। जुदि आंनि कमिउनिटि टेबाव होनायाव सासेबाबोथ' बारायथारगोन ना, नङा होमबा? जुदि आंनि चेनेलनि भिडिअ' लिंकआव, जेनेबा माबायाव कमेन्ट बक्सआव, भिडिअ'नि कमेन्ट बक्सआव जुदि कमेन्ट हरोब्ला आंनोथ' नोंनि थाखाय बारायगोन ना, नङा होमबा? बिदि आरो आं लाइभखौ दोनथ'नोसै खोमा, बहुद माबा जाबाय संना, गोबावबो जाबाय। बेखिनिखौनो आं बुंनो माबादोंमोन आरोना। उनाव सावरायफिननोसै। इन्टारटेनमेन्ट भिडिअ फैगासिनो दङ। आं बुंदोंमोन दहायो, इन्टारटेनमेन्ट भिडिअ नायना मोजां मोनो ना मटिभेट भिडिअ, ना ब्लग भिडिअ, ना टेकनिकेल, आंनिफ्राय माखौ मोजांसिन मोनो नोंथांमोनहा कमेन्ट खालाम खिन्थादोंमोन आं। खालामलाय। दसजन मानसि नायगासिनो बारु, दसजनानो खिन्थाहरलाय देलाय। आङो आंनि भिडिअ'खौ सासे सानै नायबा बिराद फुरथि मोनो खिन्थु दै, मानो होनबा आंनि साबसक्राइबारफोराबो खम नालाय। नोंथांमोनहाबो आंनि चेनेलखौ नायनानै भिउआ फैथ्रा माबा फैथ्रा होननानै साननो नाङा आरोना। सुबुंसा गयारि ओइ बन्दु नामदो मादो मिथिया खिन्थु दै। सिनायाना आङो सोर सोर, प्रफाइलबो गैया नालाय। इन्टारटेनमेन्ट भिडिअ फैगासिनो, जिखुनु दिनै नङाबा गाबोन आपलड होगोन आङो भिडिअखौ। दा नै माबागोन, सुटिं खालामसै, माने रेकर्ड खालामसै आरोना। सुबुंसा गयारि, बुरा बखत, बुरा बखतनि सोरमोन सुबुंसा गयारि? आं माबाबायना, बावगारबायना आङो। सोरमोन बुरा बखरनि खिन्थालाय? माबानिसो नङामोन जानो, बे मागुमारिनिसो सुबुंसा गैयामोन जानो सासे? इसोमोन नामा? बावगारजोबो, आंनि क्लास फ्रेन्डबाबो बावगारो। मानो बावगारा जानो, एफा गोबाव जालांबाय आयु आयु।
बावगारोना ब्लग भिडिअ हो नोंथां सोमदोन बसुमतारी नोंथां अ सोमदोन बसुमतारी नोंथां आं ब्लग भिडिअखौ इयाव होनो माबा बाखांनाय मोनो माबा सिसि केमेरा दं बाहेराव सिसि केमेरा गोजा ओंखायनो ब्लग भिडिअखौ बानायथवाखै आं उनाव थांनो गोनांबा फुरा देखायजोबगोन आं बार साफायनानै लादों आं सिगांनिबो दङ सुबुंसा गयारि आयु बुन्दु आं नामखौनो मिथियामोन ना नोंनि नामखौ मोजाङै आरो गयारि नामा टाइटेलखौ मिथिबावोमोन आं बुन्दु नालाय बुन्दु होननानै थाबाय थायो खिन्थु दासिमबो मोजां माबाफेराखैमोन माने आं कनफार्म जायाखैमोन आरो हो हो मोजां ना बुन्दु खबरा नै लाइभ फैदों फिसा फेनला चेनेल खुलिनानै आंबो देन्जार जाथारबायलै जावनाय लथार आंना आंनि लाइफखौ दा 10 जन 11 जन 12 जन जागासिनो आरोना मोजां बुन्दु अ दे मोजां मोजांबाथ मोजां 9 जन नायगासिनो दङ सिफुं मिक्सार हाय वेलकाम सिफुं मिक्सार माबोरै खबरा ओइ आं लाइभखौ दोनथनोसै दै हा हा